क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया गंसे आबुं मुलुगसोलोंसालियाव गुस्लायबाय। दिनै आसाम एसेमब्लियाव जोंनि मानगोनां डक्टर रनज पेगुआ जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ गंसे रायजोआरि मुलुगसोलोंसालियाव गुस्लायहोनायनि जायनाखि जौगाखां होनायनि जायनाखि बिल, बे बिलखौ होनानै मानगोनां जोंनि जायनाखि एमएलएफोर आसाम एसेमब्लिनि बिथांमोननि मददजों बेखौ मोनसे आयेनाव महर होबाय। बे आयेन बादियै दिनैनिफ्राय जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया गंसे मुलुगसोलोंसालिनि मान मोनबाय, मर्यादा मोनबाय। बे बिथिङाव जोंनि मानगोनां गाहाय गिबि मन्थ्रि, रायजोनि गिबि मन्थ्रि मानगोनां मुंसि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायावनो दिनै जों बेखिनि आगानसिम सफैनो हाबाय। बेनि थाखाय गिबियावनो आङो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि न'खरनि जानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोंनि गंग्लायनाय आरो साबायखरखौ बावग्रोयो। बेजों लोगोसेनो जोंनि मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि मुस्रि रनज पेगु, जोंनि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मानगोनां मन्थ्रि मुस्रि उर्खाव ब्रह्म आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांमोननि नाजाबाय थानाय आरो आगोलनिफ्रायनो मावबोबाय थानाय जायनाखि खामानि, बेनि गेजेरजोंनो जों दिनै नैबेसिम आगान होफैनो हादों। बिनि थाखायनो बिथां बयनिसिमबो जोङो जोंनि फरायसालिमानि न'खरनि जानानै जोंनि गंग्लायनाय आरो साबायखरखौ बावहरो बिथांमोननिसिम। लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंजोंनो जेब्लाबो जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि जायनाखि गभर्निं बडि, जोंनि जायनाखि स्टेक हल्डारफोर गुबुन गुबुन, जोंनि एलुमिनि एस'सिएसन बिथांमोनहाबो बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनो थाखाय जेब्लाबो मेंनाय गैयाजासे, बानाय गैयाजासे जोंखौ हेफाजाब होबोबाय थादों। जों बिनि थाखायनो बिथांमोननिसिमबो जोंनि गंग्लायनाय आरो जोंनि साबायखरखौ बावहरो। जों दिनै गासै रायजोनि थागिबि आरो जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि जोंनि थागिबिफोर, लोगोसे क'क्राझारनि थागिबिफोर बिथांमोननिसिम जों मोनसे खोथा होयो। जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ जाय थांखिखौ लानानै गंसे रायजोआरि मुलुगसोलोंसालिनि थाखोआव थिखोना जाहैबाय, गुस्लायहोनाय जाहैबाय, बे थांखिखौ लानानै जों जेब्लाबो खामानि मावलांबाय थागोन। फैगौ समाव जोंनि बे ओनसोलनि सोलोंथायारि जायनाखि अबस्था, बेनि जायनाखि समाजारि जायनाखि अबस्था, बिनि रांखान्थियारि अबस्था, बेफोर गासैबोआवबो जोङो मोनसे सोलायनाय बा मोनसे जौगानाय लाबोनो थाखाय जिखिनि जोंनि बिबान, जायखौ मिजिं थिनानै दिनै जोंनि सरकारि फरायसालिमाखौ गंसे मुलुगसोलोंसालि खालामनाय जाबाय। बे थांखियाव सौहैनो थाखाय जों मेंनाय गैयालाबासिनो, थाद'नाय गैयालाबासिनो खामानि मावलांबाय थागोन। बेखौ जों दिनै जोंनिफ्राय खोथा होनाय जाहैबाय। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।